बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय आनसलिक मोनोबा साहित्य एकाडेमि बान्था जोंनि बर'फ्राबो लिरगिरिफ्रा साहित्य एकाडेमि बान्था मोनो। गोजोननाय थाबाय सारनिसिम बे समाव आं सिनायथि आखायाव लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आदाया राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे हालामावहाय बिथांमोना 46थि बोसोरसालि जथुम्मा खुंफुंदों आरो बे गेवलां मेलाव बाहागो लानानै दिनै बे दख'रा हालामनि गासै आइ आफा बिदा फंबायखौ लाफानानै बर' हारिनि जानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जोंनि माहारिनि दावगाथायनि थाखाय जों गाहामखौ हास्थायो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै आरो हारि नाङैनो जोङो माखासे हारिमुवारि जौगाथाय सोलोंथाइ दावगाथाय रांखान्थि दावगाथाय बे गासैखौ बिथिंखौ लानानै जोङो बे दख'रानि जथुम्मानि गेजेरजों बेफोर माखासे थासारिखौ जाहाथे बर' हारिया गोजोनै थानो हायो बिनि थाखाय जोङो दिनै बे दख'रानि जथुम्मानि गेजेरजों थांखि बिथांखि आजावदों बिथांमोनाबो बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो थांखि बादियै आरो बे जाहाथे जाफुंसारथों जों अरायसम मिजिंथियो। दिनै 2020 बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो बे सनितपुर हालाम आरो बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुराव बिसेसके दिनै जोंहा बिटिआर गोरोबथाजों माखासे आद्रा थानाय दफा मावफुंनायनि गेजेरजों गोबां जेंनानि समाधाननि लामा बेवहाय ओंखारनांगौ गुबैयै गामि सोसननायाव दिनै जोंहा सनितपुर जिल्लानिफ्राय बिटिआर हालामाव दासिम जोङो गोबां गामिया बेवहाय सोसनजानांगौ दंबावो आरो भेन्सार स्कुलनि जेंनाखौ लानानै बुङोब्ला जोंहा दिनै गोबां बेवहाय हाइ स्कुल दं एमइ स्कुल एलपि स्कुल दङ जाय अबस्थायाव जाय बेबस्थाखौ लानानै जोङो बे 6.3नि दारै प्रभिन्सियेलाइज जानायखौ हास्थायदों मानोना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिनि सायाव गोख्रोङै राहा लानांगौ थाबैनो जाहोना जाबाय गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों दिनै जोंनि फरायसाफ्रा गोबां जेंनायाव मोगा मोगि जानांबाय जेरै आपार आइडि एनरलमेन्ट खालामनाय आरो बिनि गेजेरावनो स्कलारशिपनि राहायाव आरो बिनि गेजेरावनो मिड डे मिलनि बाथ्रा बिजाबनि बाथ्रा आरो बेवहाय जोंहा दा गोदानै 11-12 हाइ स्कुलफ्रा जाजोबनांगौनि थासारियाव जोंनि भेन्सार फरायसालिफ्रा बेफोर खाबुखौ जोङो दिनै फरायसाफ्रा जोबोद मोनसे जुजिनाय थासारियाव सौहैगोन दा बिनि थाखायनो भेन्सार स्कुलनि जेंना जाथारनांगौ फोजोबजानांगौ आरो बेखौ लानानै जों एबसुनिफ्राय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि सायाव जोङो नोजोर होनानै बिथांमोनखौ जों नारसिनो। दिनै जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेयै आसे सिगनेचरि दैदेनगिरि बिथांनि केसा सुप्रिम कर्टआव मैया फैदोंमोन आरो बिनि सायाव सुप्रिम कर्टआ जिबायदि अबजारभेसन होबाय बा दा बिथांनो बेल होथ'नाय जायाखै बेखौ लानानै जोंबो दुखु मोनदों आरो बिनि उनावबो दिनै जि मोनसे बिथांखौ बख'नायनि जे राजखान्थियारि बिथिंजों गोहोनि मदद लानानै दिनै जोङो सावरायनायखौ जोङो नागाराखै भारतनि नखर मन्थ्रि बिथां आरो गुबुन जोबथेसालियाव थानाय एनआइए केस नांनाय गासैनिबो जानानै दिनैहाय बिथांनि बे गनांगौनि थाखाय बिथांमोननि माखासे बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो जों भारत सरकारखौ नारसिनदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनाबो जेलनिफ्राय गनानै फैनो हायो बे मिजिंखौ जों दाबो लाखिनानै खामानि मावगासिनो दं। जिहेतु नोंथांनि मोनसे बिबुंथि जितु पन्सायत हाबनाय आरो भिसिडिसिनि बाथ्रा बे जुदि गोदान नैबे हालामाव जितु गोदान बिटिआर अफिस जादों बेयो भिसिडिसियाव थागोन ना पन्सायतआव? दानि समाव जोङो दा आसाम नाङै जिहेतु पन्सायतआबो डिमिलिटेसन जाबाय आरो बेवहाय जोंहा सनितपुर बिश्वनाथाव माखासे ओनसोल दङ जाय ओनसोला जोंनि बड'लेण्डआव जों दाबिनाय ओनसोल आरो बेखौ लानानै दा खामानियाबो जाबाय थानाय समाव दिनैनि दिनाव पन्सायत गैयै ओनसोला जेरै राङापारा ओनसोल आरो बेखौ लानानै दिनै पन्सायतआव गैखायैखाय जोङो बे ओनसोलखौ पन्सायतआव माने हाबजानायनिफ्राय जों बेखौ गोजानाव दोनदों मानोना बे ओनसोला बड'लेण्ड सिमा बारायनायाव बे हाबजोबनांगौ आरो हाबजोबनानै बे ओनसोला भिसिडिसि महराव बिथांमोना गनायथि मोननांगौ आरो बिनि थाखायनो दिनै आसामनि सिङाव बड'लेण्डआ जि खुंथाय बेबस्थाजों खामानि सोलियो बे बेबस्थायाबो सनितपुराव जानांगौ बिश्वनाथनि ओनसोलाव जानांगौ जायफ्रा दिनै बड'लेण्डनि सिमायाव बेबादि मोनसे दाथायावहाय सोरजिजानायनि लामायाव दंगासिनो दङ। दिनैनि खुंथाय बेबस्थाया दा जिल्ला हिसाबै बिथांमोना उदालगुरिजों नांजाबनानै दङ आरो जायखि खामानिया दिनै
खुंथायनि बेबस्थाजों जानांगौ बियो दासिम जुदिও गोदानै बिसिडिसि दानायनि दिनै बिटिआरआवहाय नटिफिकेसन मोनथ'वाखै नाथाय बेखौ उन समाव जेरै समस्ति बारायनांगौ बेबादिनो गामिया हाबजोबबावनायनि उनाव बिसिडिसिआव थारैनो थाहैगोन नाथायबा दा समाव बे उदालगुरि जिल्लाजों नांजाबनानै जिखिनि जौगाथायनि हाबाफारि बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ भाबै उदालगुरि जिल्लाजों गोबां खामानि दिनै बिटिआर सरकारा बाहाय मावनो थाखाय बिथांमोना एजेन्डा लागासिनो दं जोङो दिनैहाय बग्राजुलियानो जा जोङो बयबो बे ओनसोलाव थानाय दुलाय बर' फरायसा आफाद दैदेनगिरिफ्रा जों बयबो बिनि सायावहाय दिनै राङापारा दख'रा दुलाय बर' फरायसा आफादनि 46थि बोसोरसालिया जि जथुमा दा बेवहाय आङो सनितपुर जिल्ला दुलाय बर' फरायसा आफादनि जिहेतु आफादगिरि दा बे हाबाफारियाव बिथांखिरि महरै बाहागो लाफैदों दा बेवहाय गोबां रायजो राजा बिथांमोना बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै दुलाय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सुमदा औवारि बिथां सारा बेवहाय बाहागो लाफैदों दा बेवहाय जिहेतु जों सनितपुर जिल्लायाव दङ हिसाबै सनितपुर जिल्लानि जिहेतु जेंनानि बाथ्राफोरखौ लानानै बेवहाय गेवलां भाबै सावरायनाय जादों सनितपुर जिल्लायाव नोङो हा हुनि जेंनाया थाबाय सनितपुर जिल्लायाव दिनै फरायसालिफोरनि जि जेंनाफोरा थाबाय गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि गोबां भेन्सार फरायसालि जिहेतु सनितपुर जिल्लायाव दङ दा बैफोर फरायसालिफोरखौ जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बेफोरनि जिहेतु जेंनाफोरखौ थाबैनो जिहेतु जोबजानो लुबैदों हिसाबै दा बेफोरखौ लानानै राङापारा दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा जितु साननैनि हाबाफारिनि गेजेरजों दिनै हाबाफारिया जालांबाय मैया जे थान्दै मेलाव बेफोरनि माखासे रिजुलेसनखौ लादों होननानै आङो मिथिदों जोङो सनितपुर जिल्लायावबो बेखौ जे फरायसालिनि जि जेंना फोरोंगिरि गैयैनि जेंनाफोरखौ लानानै गासैखौबो जों लानानै बिराद सिरियास आरो बेखौ लानानै जोङो दुलाय बर' फरायसा आफादनि जि थान्दै मेल जानाय जों बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो थांखि दैखांना हरगोन आरो बेखौ माबायदि लेभेलाव हायो गभर्नमेन्टजों सावरायनानै थाबैनो सनितपुर जिल्लायाव थानाय बर' बिजोंनि जि जेंनाफोर बै जेंनाफोरा जाहाथे सुस्रांजायो जों बेखौ सनितपुर जिल्ला दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै जों खावलायो राङापारा दख'रा दुलाय बर' फरायसा आफादा जे थांनाय 47 बोसोर सिगांनिफ्राय मोनसेनो दङमोन दा बेयो मोनसे जुग्राफिकेलि मोनसे गिदिर एरियामोन बेवहाय 150निबो बांसिन गामिफ्रा जिहेतु बेवहाय दङमोन दा बेनिखायनो दिनै बे ओनसोलाव जिहेतु 47 बोसोरनि उनाव गोबां ओनसोलफ्रा जुग्राफिकेलि मोनसे एरिया एसे डिस्टेन्सफोरा मेनटेन जायैनि थाखाय दा बेवहाय राङापारा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दख'रानि बिथांमोना मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों दिनै दख'राखौ राङापारा दख'रा दुलाय बर' फरायसा आफाद मोनसे जि दंखायोमोन बे मोनसे हिसाबै आरो मोनसे गुबुन मोनसे दख'रा हिसाबै दाफुंनानै लानाय जादों दा बेवहाय पैलाजुलि आनसलिक हिसाबै दाफुंनानै लानाय जादों दा बेवहाय दख'राया मोननै जादों होननानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो गोनां जि थांखि जि नोजोर बेयो गुबुन जादों बेबायदि नङा जास्ट माने जुग्राफिकेलि इन्डिकेसन माखासे खामानि मावनायाव माने असुबिदा जानायनि थाखाय बेखौ मावनानै लानाय जादों दा बेवहाय जाय बिथांमोना दिनै आफादगिरि आरो नेहाथारि जि बिबान मोनबाय गोदान आरो गोजामाव दा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाननि अधीनाव थानानै जाहाथे खामानिखौ मावो आं सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों जिल्लानि जानानै बरायना लाबाय आरो बिथांमोनखौ आङो कंग्रेसनि जासि होदों जाहाथे फैबाय समाव मोजां जाहाथे खामानि मावनो हालाङो रायजो राजाजों थाफानानै ज'यैनो थाफानानै बर'नि जि जेथि जेंना सनितपुर ओनसोलनि जि जेथि जेंना नैबे पैलाजुलि आरो राङापारा ओनसोलनि जि जेथि जेंना फरायसालिनि जेंना हानि जेंना आरो 2020 सननि 27 जानुवारि जि बिटिआर गोजोन गोरोबथा दा बेवहाय गामि सुसन्नायनि माखासे गोबां खामानिफोर जिहेतु दङ गोबां डाटाफोर बानायनो गोनां दङ गोबां माने थाबैनो जाहाथे गोबां खामानिफोर मावनो गोनां दङ दा बैफोराव बिथांमोना गोख्रों भाबै माने खामानिखौ मावलांनांगौ हिसाबै दा बिथांमोना बेनिखायनो बिथांमोना बेनि थाखाय थागथियारि जानांगोन आरो जोंनि ओनसोलखौ जोङो मोनसे आगाननि जुदि दावगा होनांगोनबा दिनैनि जाय बिथांमोना बिबान मोनो बै बिबानगिरि बिथांमोना बिराद गोख्रों जानांगोन होननानै आङो जिल्लानि आफादगिरि जानानै बिथांमोनखौ